हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सनिबर इउट्यूब चेनेलाव बरायहरनाय थाबाय दा दिनै जोङो कामाख्या मेलायाव थांनाय दों अम्बुबासि मेला नायनो दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बेनो मेलाखौ एसे दिन्थिनो सानदों आं नोंथांमोना मोजां नाङोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बिदिब्ला नोंसोर नायलांबाय थादो भिडिअ'खौ कामाख्या स्टेसन मोनफैबाय जोङो नै कामाख्या स्टेसनाव नायनो हागोन नै मानसिफोरा तामान भिर दोङो अम्बुबासि मेलानि नैया बिक्रमा सिगां हारसिं जाखांबाय नैया पुरा जानायनि लाइन नैबे पुरि होदो पुरि सबजि आरो सुजि पुरा लाइन फाथि जागासिनो दङ मानसिफोरा नैया आखामनि लाइन नोंसोर आखाम जागोन जों पुरि जाना फैबाय जों पुरि जानाय भिडिअखौ दिया पुरा लाइनखौ नायनो हागोन नै आखामनि लाइन आखाम गुवाहाटी टाउनाव मारै जाम जायो नै नायनाबा पुरा जाम लाइन गारि मोनफैबाय 5 किलोमीटर थाबायनांगोन दा जों नै गेट हाबबोबाय बिक्रम सप्लाइ सिं 5 किलोमीटर थाबायना थांनांगोन दा गरमाव जि सान्दुं दुंदो भाई मानसि फायबाय हादो जों थांबाय हादो या बिक्रमा खारदो या थब मोनहैगोन ना थब खारदो बेसां खारनो थांनोलै मेंसिसो गोजौथिं गाखोलांनो गोनां जायोना सेस मेंजोब्बाय नै रेस्ट लाबाय खासेयानो सरपात गलायबाय हादो वारेस पेकेटनि गलायबाय हादो बिक्रमा बिदि खासेया नै हाला मेंबाय इथि जानायनि लाइन मोनसे फायबावदो आरो नैयाव आखाम जानाय पुरा लाइन नैया आखाम जाबाय जाथ'ला दा थांना खमायाव जासिगोन जाबाथाय लागाव संख्र लागाव नाय नै नायनो हागोन मानसि खासेया मारै सायाव लादो बथलखौ गोलोमजोब्बाय मेंजोब्बाय आरो आधायानो मोनाखै आधा दंबोयो मोबाइल कनेक्ट हो गया है अगर जिस किसी भी व्यक्ति को मिले इन मंडी के अनुबंधन केंद्रों पे क्षमा देने के लिए अनुरोध किया जाता है प्रत्येक मोनफैबाय मन्दिर मोनफैबाय जोङो नैया नायनो हागोन नैया मोनफैबाय जोंहा मन्दिराव फाय मोनफैथारबाय फाय बिथिसो कामाख्या मंदिर के आसपास कोई भी काउंटर पे रखने के लिए अनुरोध किया जाता है सायाव बरिया साजायदोलै फुलखौ गोजानो
Ai cimpri kema? Nah, nebin jang, nebin dah. Oh, ikut kulung berapa ini, Pak? Mulai masih ya. Bagaimana sih? Kulum. Mana kulum hamba deh. Moनसे बाबानिफ्राय शिव बाबा दा भलेनाथ फट' लानि र' मोनसे Korea tanda nih yo, jaga gusu. Tosi Joni ya yo, Joni, Korea tanda le, dia tanda, jaga. Mantu nua. Rata gila kero. Korea blok panai lagi tu le, polisi mantu le. Rozono bos, relax salam bayni yo, tanda jaga. Baik tu si menggani, ini saya kerana parlam sih kenal. Iya lagi di dalam. Mabuk buru, je mata di keman bukan lah. Ini supply sing. Ibu nagin dance kosan apa? परिक्रमा करके गेट की बाहर जाते रहिए Nayo babaji purane ya, mawa तपस्या खालामबाय दे मंदिर केम्पासत एके जागाते रई बहि नाथाकिब मन्दिर परिक्रमा हले मन्दिरर बाहिर गेटলৈকে যাই থাকিবৰ বাবে नैथिं ओंखारलानाय रास्ता ओंखारलांसै एग्जिट प्रस्थान होनना बुङो ना
बिक्रमा सिगां सिगां आरो खरा मेंसोनायानो आसि आसि मोनग्रोदो नुबाय बाव जागौमोन दा आखाम बुखैबायना आखामबो जानांगोन दा पेट भजन खालामनांगोन बिदिनो ओंखारबोबाय जोङो लाखै लाखै थांहोलांसै आरो ट्रेनाबो 5:20आवसो दोङो 5:20 ना 5:45 दा ट्रेनखौनो हमलायनांसिगोन 5:00निखौ जों दा थांबाय थादो नायलांबाय थादो भिडिअखौ पान्समुखि एकबाया नामा नोंसोर जि गायखा बाग्रि बाग्रि थांनो गामजासोदो लानोबा लाया मानो दावदै नङा इयो मा इयो इनि जिबौनि बिदै आरो इयो गोसोम जायो जिबौनि बिदैया खबलागा नाय मालाबाया मानो मेलायाव फैनानै एक बुस्थु बायखायाखै रकतफोरा এই জ্বালাইছি ভাই পুরিখনো আপনাকে একবার বজাই দিছুন আসলে কি আছে ওয়াও आथिया मा मोजां जोब्बायलै आरो सुनांसिगोन आखाम जाना लानोसै नै मा इयो मा भाजा नै बे पटल दोङो सयाबिन दोङो नैथि सालाद ये आलू सब्जी आम चटनी ए संस्कारी लड़का क्या खाएगा तू सेकंड मटन दे दो हम जानते आखाम आखाम सामस लाय दे सामस सोंलाय आखाइजों जा आखाइ सुखानो हागोन होबाबो जानोसै दे जोङो सामस नांगौ नामा नोंनो मोननाय हम जानोसै दे नै संस्कारी iya guys salad ya मोनफैबाय ने या ओंखारबाय ट्रेननिफ्राय ओमफ्राय दा मु थांनो जोङो औरास गामियाव थांसै न'आव थांसैलै मोनफैबाय नै स्टेसन मोनफैबाय ने स्टेसन थांसै